दायो नै रिंगु रामसा बिथांमोना दायो थांसिगोन आरोना लोगोफोर बिदाय लानोसिगोन ओमफ्राय दायो लोगोसे बर' दौरिनि न'आव दायो मोसाग्लांनानै थांनाय जासिगोन आरोना लोगोफोर ओमफ्राय देवसिगिरि ओमफ्राय जानागुरु बिथाङा आवगायलांबाय आरोना ओमफ्राय बिसोरबो थांसिगोन दायो बिदाय लानानै दायो मोसाग्लांनाय बे मोसाग्लांबानो बिथांमोना ओंखारलासिगोन आरोना लोगोफोर मोननैसो मोसाग्लांनाय मोसानानै बिथांमोनाबो जोंनिफ्राय बिदाय लासिगोन आरोना गुबुन दाबसे जायगायाव बिथांमोना माने थांनांगौलाय बेनिखायनो फुङावनो नै जाया लोङा बिदाय लानाय जाबाय आरोना बिसोरो गुबुनाव गाहैबावनांगौ हिसाबै दे बयबो मोसानो फैद' रायजोफोर फैद' मोसाग्लांनाय फैद' बाबु फैद'
लोगोसे बर' दौरिनिफ्राय दायो रिंगु दामसा बिथांमोना लोगोसे बर' दौरिनिफ्राय माने बिदाय लानाय जासिगोन आरो लोगोफोर माने खेराइ फुजायाथ' जोब्बाय नालाय ओमफ्राय दायो आगान गाखोहरनाय आरोना बिदाय लानाय जाबाय आरो थांनाय बिदाय लानायनि एबारना Tidak sampai apa? Tidak sampai.